र भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नैबे भिडिअखौ नायग्रो सिगां नुबायना नोंथांमोन आजिखालि लाबा बोरै फैसा बेलाय मा 2K लसो नंगौना नङा आं जायखौबा मोजां मोनदोंमोन 2K मा 10K बो होदोंमोन आं मिथिबायना 10K बो होदोंमोन गड प्रमिस 8K 10K आं होफेरदों आङो अब्लाबो खारदों उनाव होनो हायैयाव मिथिबाय ओमफ्राय जायबा फैसा होग्रा बे बिराद गिदिर बकासुदा बियो बिराद गिदिर मुर्ख मानो होनोबा आं नोंथांमोन आं खिन्थानि ओमफ्राय बेफोरबायदि फैसा होना लानानै फेसबुकफ्रावहाय गाबलाबायनाया फेसबुक वाट्सएप ससियेल मिडियाफ्रावहाय आंना फैसा खारबाय इसेबां बुरजा जानानै खारबाय होननाया बेफोरबायदि मानसियानो बिराद गिदिर मुर्ख बिसोरो लाबाहायना फैसाजों जाया मिथिबायना गोसोजों जायो जायबा फैसाजों मोजां मोनलायोना बेफोरबायदि जि होलायो माब्लाबा बे ट्रु लाभ जानोनो हाया नोंथांमोन आं बुंखायो हायो नामा नोंसोरनो बुंलाय बे ट्रु लाभ जानो हायो माब्लाबाबो जानोनो हाया मानोना बे जुदि फैसाखौ होनो हायामोनबा डाइरेक्ट ब्रेकआपमोन नंगौना नङा फैसाखौ होनो हानायखायसो बेखौ न'खाय बोरै खुदुमदों बोरै बासथाबदों बेजों फैसा नांगौ आजिखालि फैसा मिथिबायना आजिखालि लाबा ओरैबायदि लाब जायो खिन्थु लाब रमान्स गासिखौबो नों मोनजोबगोन जुदि फैसा दं ओमफ्राय जुदि नोंनाव फैसा गैया अब्ला नोंनि गार्लफ्रेन्डआबो आंनि मिथिबायना नोंनि गार्लफ्रेन्डआबो आंनि जानो हागौ माने जाखागोन जुदि नोंनाव फैसा गैयाबा मिथिबाय लाबा रियालिटि जाया आजिखालिहाय फैसायासो रियालिटि जायो आजिखालि जायबा फैसाजों मोजां मोनो बेसो रियालिटि जायबा फैसा होनो हागोन बेसो रियालिटि घन्टा जुदि नोंनाव फैसा गैया नों सासे बकासुदा आरो बैफोरबायदि फैसा होनानै लाब खालामग्राफोराथ' मा बुंनो आरोना बेफोरबायदि एकदम गान्दु बकासुदा मुर्ख बेफोरबायदि मानसियाहाय जायबा फैसा होयो इसोरो स' फैसा दाहो मोजां मोनलायदों मोजां मोनलाय खिन्थु बेफोरबायदि फैसाफ्राव लेना देना माब्लाबाबो दा खालाम मिथिबाय जायबा बेफोरबायदि फैसा होयो खनबेसे बुंनांगौ बे जाबाय मुर्ख बे मानसियाहाय मिथिबाय स' जुदि आंखौबो सोरबा जुदि मोजां मोननो नागिरदों जुदि फैसा बियो डाइरेक्टलि आं ब्लकसो खालामो आं मिथिबाय जायबा फैसा बियो आं डाइरेक्ट आं ब्लकसो खालामो मिथिबायना मानोना बे नोंखौ मोजां मोननो फैयाखै नोंखौ जाख्ल'नोसो फैदों बे मानसिया मिथिबाय स' आं डाइरेक्टलि ब्लकेट जेबो खोथा गैया डाइरेक्टलि ब्लक लिस्टआवहाय थांगोन ब्लक मारिनानै होगोन ब्लकआव क्लिक खालामनानै होगोन सिरि था डाइरेक्ट ब्लक जागोन आरो बेजों माब्लाबाबो मोनफिननाय नङा बेफोरबायदि खालामो आं आलुआ जुदि रोङा सोलोंनानै ला आलुनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिबाय फैसाजों लाब खालामो नों सासे गान्दु